खुलुमबाय रसिता चम्प्रामारिनि लाइव भिडिअ बयखौबो बरायबाय सरि बहुत लेट जाबाय दिनै आङो बिराद लेट जाबाय जाय जइन जानो गोसो जाफैदो प्लिज थाबैनो नटिफिकेशनानो फैयाखै नै दाबो नटिफिकेशनानो फैयाखै माथो अच्छा नटिफिकेशन फैयाखै तो बिराद लेट जाखाबायना आङो दिनैहाय जा लेट जाबाय माब्रै दं माथो आं बड'लेण्ड रादाब ना बड'लेण्ड बुब्लियाव माबा बिउटि पार्लार बन्द खालामनायनि मानायनि बिदि निउस नुलाबायदोंमोनहाय मारै जानानै दङथाय मिथिला आंबो बांद्राय सियर नङा थेवबो दसे आंनि दिनै फ्राइडे सुटि नालाय दाख्लै सप्तायाव आं जेरै खोन्थादोंमोन फ्राइडे साटारडे बन्द फ्राइडे नङाबा साटारडेआव निस्सय फैगोन होननायखाय ओंखायनो आं दिनै फैलायबाय ओमफ्राय आगैमोन आंखौ बयबो होनोना दख'ना गान होननानै दाख्लैबो आं जेब्ला गस्ला गाननानै लाइभ भिडिअ फैदोंमोन लाइभ भिडिअ गेजेर ससेयावनो आंखौ दख'ना गानफिन होननानै बयबो गानफिननो गोनां जादों दख'नाखौ ओंखायनो दिनै आङो रायजोफोरा दख'ना गान होननानै डिमान्ड खालामनायनि सिगांनो आंनो गावनो गाननानै फैखाबाय आरो दख'ना कालेक्शन बांद्राय गैया बहाथो न'नि बायदिलाय एथबां बुरजा दख'ना मोनो आरोना स' जे दङ बेखौनो गाननानै लाइभ भिडिअ फैबाय स' बयखौबो बरायबाय दानिया फैनोसै कमेन्टआव थुलुंगा इस्लारि फार्स्ट कमेन्ट ओइ आब' माब्रै दं आं मोजाङानो दं आगै नों खोन्थालाय नोंनि खबरा माब्रै धरम व्लग हेलो गुड इभिनिं अस्सलाम वालेकुम माम वालेकुम अस्सलाम पाविन मुसाहारि समायथारदों सना आच्छा थेंक इउ बिनुद बर' ओइ आब' जा मोजां नुदो भेरि नाइस आब' थेंक इउ उषा बसुमतारी नाइस सिस्टार थेंक इउ आर टाइगार हेलो रसि सना आंनि जिउ अ माय गुडनेस नोंनि जिउ बायावसो थाफैगौमोन नामा आङो फोथाय बर' मा सिस्टार दाबो मोनायाखै नामा मोनायाखै 6:41 जाबाय नाथाय आं दिनै एसे लेट जाबाय दै बोथोरा मोजांबाथ' आसामाव जुदि बोथोरा मोजांबा मानसिफ्रा निस्सय जइन जाखागोन लेटबाबो ना गरम खारबाय नामा आसामाव दायो बोथोरा बांद्राय गरम नंलादां ना मनोहर गयारि हाय सिस्टार भेरि नाइस नुदों थेंक इउ कृष्ण बसुमतारी हेलो आब' समायना नुदों थेंक इउ जोंसाद बरगयारि बोरै दं आब' मोजाङै दं आगै सान्त बर' हाय सान्त रोखोम नार्जारि हाय आं फुंनिफ्रायनो मैया मोनानिफ्रायनो जेबो जायाखै ओमफ्राय बिराद ओंखाम उखैदों र' फिथाइ हानानै लायनि सान्त बर' रोखोम हाय फिथाइ हानानै लायनि आङो दाय sorry सरि दै आं बिराद ओंखाम उखैनायखाय फिथाइ हानानै लांनो फैदो थुलुंगा इस्लारि मा ओंख्रि जाखो आब' ओंखामानो जायाखै मैया हरनिफ्रायनो दाबो खनसेबो जायाखै महान सिं महान हाय आब' हाय आगै हाय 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 राब्बा कृष्ण बसुमतारी 4 days जाबाय आब' आसामाव बिराद गरम जादों आरो गरम जाफिनबावबाय दाबो थान्दा जायाखै आसामाव नै बे लाइटआ मोदाननाय एसेयाव दोननोसै होनबासो जाबाय दाबो गरम जाफिनबाय आरोना इयाव आर टाइगार सना जिउ होननायखौलाय गाज्रि मोनबाय नामा गाज्रि मोनाखै नोंलाय फ्रेन्ड आंहा नोंखौ मोजां नुयो नाथाय बेखायनोसो सना जिउ होनदों जेबो नङा आंबो एदावदोंसो होननो हायो कुमार वाव येस कुमार धोरोम ब्लग आब' दासान्दि जिमाव थांना थाखाय जिमाव थांदों दिनै जिमाव थांनानै फैदों ओंखायनो लेट जाबाय एसे फाबिन मुसाहारि जा गरमथार आसाम बड'लेण्डआव
काटाराव दायो माबायदि बोथोरा दा बेयावबो गरम आगै आं थांनो हायाखै बाहेरायाव नाथाय दायो दसेनि उनाव जोंनियाव 8टा जाबा बाहेरायाव थांगोन दायो जोंनियाव 6:44 ल' जादों जोंनियाव जेब्ला 8टा जागोन ना आरे ओइ फनानो थायाखै जेब्ला जोंनियाव 8टा जागोन होमब्ला बाहेरायाव थांगोन फोथाय बर' नोंस्रासो मालाय फरेन कान्ट्रियाव थानानै मा मोनलायबाय जोंहा आरो नांलाय खमलाय बड'लेण्डआवनो सम बारबोनोसै मा जानानै दंलै बड'लेण्डआव आं माबा मानसिफोरनि भिडिअ नुदोंमोन इउटुबाव माबा बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों पार्लारखौहाय बन्द' खालामनाय मानायनि बिदि होननाय खोनादोंमोन आरोना आङो महान सिं महान नों हारसिं थायो नामा आब' हारसिं नङा बे मोनसे बिल्डिं सिङाव जोंनि मोनसे रुम सिङावनो मोनब्रै रुम थायो मोनसे रुमाव सानै ओमफ्राय मोनसे किचेन थायो आरो किचेना ज' ओमफ्राय मोनसे लिभिं रुम थायो आं भिडिअ आगोलबो देखायबायथ' जोंनि न'खौ बिदि आरोना कृष्ण बसुमतारी दाखालि दसेनि लाइभआव फैनो मोनाखै दिनै थाब जइन जाबाय आं आब' अके गुड वेलकाम सुखदेव जाट राम जी राम आसाम बय ब्लग हाय आसाम बय हाउ आर यू नैहाय फना मा जादोंलै लिमोनबोबाय थादों फाक्कायाव हायना हेल' बाजै हाय हायना आं मिथिया माबोरै बाजै जायो हायनाया जोंनि न'नि मानसिफोर नामा बिरबाय ब्लग हाय बिरबाय हायना आंखौ रावबो माथो गोसो थोआ आच्छा मानो गोसो थोआखैबा दानियेल गामिं मा हाखो सिस्टार नै नासपति हादों बिराद ओंखाम उखैदों मैया हराव जानायल'मोन बिन'द बर' आब' दिनै सुटि आंहा नोंहा नायजोबगोन नोंनि लाइभखौ अके गुड बय आर टाइगार बड'लेण्डनि खोथाफोरखौ दा बुंसैलै फ्रेन्ड गावजों गावल'सो नांलाय खमलाय बेलेगजोंबा दाउसा मावरियासो जों औ रावखौबो बुंसेबो राव होननो हायाना मालायफोरखौबा सुखदेव जाट वेलकाम to Haryana. Oh, you are welcoming me. Please welcome to Qatar. थांफै फैदों धोरोम ब्लग मा फिथाइ बियो बे फिथाइखौ सिनायाखै होनबा हानायाथ' हाबाय थाइनै जाजोबनोथ' हागोन ना हाया मिथिला आङो र'दे हाथारनोसै दे हाहां जाबायानो थांफिननोसै रुमाव दल' थाहैफिनसै Sukhdev Jat 5 like yeah only 5 like what happened nobody likes me Ronen Boro hello Ronen Boro haina ma belai naspoti pitai Papu Ramesh hi ma'am so cute thank you Papu Ramesh ओमफ्राय पलिथिं भैया मेरा खड़ा है ना हैंडसम आबो हैंडसम ऑफिशियल दी भाई जानाब बसुमतारी मा एसे समायना जाखो नोंलाय आच्छा काटाराव थाफै होनबा इदिनो जागोन टेनसन गैया लासे साला रावनिबो खोथा जेबो गैया सिरिल' थाखायो जोंनियावहाय मा जायो जाबाय थाथों होननायनिल'खा आरो जों जेबो टेनसन लाया मोनजाबा थागोन मोनजाबा जागोन मोनजायाबा थागोन होननायनिसोखा जों जेबो टेनसन लानाङा होमबानो मानसिफ्रा मोजां जालाङो टेनसनजों मानसिया बेमारबो जायो नायनोबो असाइस जालाङो गोलैबाय थायो फना मिथिंगा राज भ्लग माबोरै साकरि मोनबावगोन आब' आं बेसेबां फरायनाय आगै नोङो ट्राइ खालामबा सब मोनजोबो ना
Assam boy blog, Qatar Airways, Sharifa Begum, she is my childhood friend. Now she live in Qatar. Aerospace. Okay, I don't recognize, sorry. थांफिनोसै हायना ओइ बिराद बुरजा कमेन्ट दंसै र' आखाया दुवारखौ फिखुंजोंसो फांनांबाय बिराद ओंखाम उखैदों र' ओंखायनोसो आङो इयाव थांनानै माबा लायब्रबनांलायबाय र' एबार र' आखाया गिसि जाबायदि आखाया गिसि जाबाथाय हना दांबाबो जाया सनाफोर स्किप जादों बाखौ सरि दे बहाबा थांबाय नै अके हायना अन राकेश सिंह हाय राकेश मादाम BOA हाय निर्मल बसुमतारी हाय आब' मा जों बायलाय हा मा जिं बायलाय आं बुजियाखै आर टाइगार फ्रेन्डआ माथो एथ' डाइट खालाम जानायखौ मानो एथ' मटिसो जासिनदों ओंलै आं मिथिला मानो इदि जादों महन सिंह महन गुड नाइट आब' सना आंहाबो नोंबादि बिब' थानायमोनबा मोजांगौमोन आब' लाइक होबाय आब' सना थैंक यू आगै राकेश सिंह कहाँ से हो मैं इंडिया से हूँ मदन दत्ता हाय ভালনে মই ভালেই আছোঁ মদন মই ৰুমতে আছোঁ কিচেনত গৈছিলোঁ এতিয়া আকৌ আহিলোঁ সোনু স্বাতি চি জিদাং হাই দিদি নাইস টু মিট ইউ where are you from निर्मल धोरोम vlog 12 like done thank you फुंखा बसुमतारी थाइलेण्डआव थांनो नांला दाना बड'लेण्डआवनो ओंखारबाय मोदोम नाग्रा बेनिखायनो दावराव आच्छा ओमफ्राय नोंथांमोनहा मा बन्द' जाजानो लुबैयो ना मा जाजानो लुबैयो मोदोम नाग्राफोरखौ सुनु स्वाति सीजीडी मैं तुम्हारी वीडियो को देखता हूँ ओह थैंक यू कहाँ से देखते हैं आप मेरी वीडियो आप कहाँ से बोल रहे हैं इस वक्त राकेश सिंह कुवैत से आप के लाइव देख रहा हूँ ओह वाह वेलकम बारनाबादी मारी गरमजों थैहां जाथारबाय आसामाव दासिमबो एथ' गरम आरोना आयु फिथाइ हाना लाबोनाया जानो समखौनो मोनाखै नै आं एक मिनिट मा होनो गुसुथार फ्रिजनिफ्राय बख'नाय नंला सागर आब' कारदम খবর মাসে মা কার্বি ভাকাৰ কলো খবৰ ভালনে বুলি খবৰ ভালে আছে মোৰ কি চব্জি বনাব ৰচিতা বা আমি বাহিৰত খাবলৈ যাওঁ মাতটো আহিছে নে ৰাও फैदोंना फैयाखै रावा गोदोबाय नामा राव गोदोबाय नामा ना फन फैदोंमोन दे फन फैबा रावा गोदोयो खोनायाखैबा खोन्थाहरलाय दे राव फैबाय दायो उसके साथ ही तो खाना है तुम कपड़े लेती आना उसका ओके सॉरी दे आं पारुनि मेसेजसो फरायदों एयरपोर्ट से उठा लेंगे उसको सॉरी दे आं पारुनि मेसेजसो फरायदों दे पारुआ मेसेज हरगासिनो थुलुंगा इस्लारि थाथ'दो आब' गुड नाइट सोगोमसार बसुमतारी गुड नाइट मम गुड नाइट सुनु स्वाति जाबाय नामा जायाखै दाबो जैसे उसने बर्थडे पर लेकर आए थे उसका ओके विनोद बर' आब' दुर्गा फुजा नायनो फैया आब' आं नोंनि भिडिअखौ नायना जा मोजां मोनो आब' थेंक इउ आगै आं मानो भिडिअ हगारनो हायाखै मिथिगौ ना आंनि फनाव स्टरेज गैला फना फुल जाजोबो स्टरेजआ भिडिअ बानायनो थांबा आधा भिडिअ बानायनानैनो आधायावनो फैफिननो गोनां जायो बिनि जाहोनावनो भिडिअखौनो बानायनो हाथाराखै आङो दा माइनि ना
Mitinga Raj vlog, your voice is very sweet. Thank you. J series hi abo dinैसो लोगो मोनफिनबाय नोंखौ. They welcome back agay. Navid Jara hi Navid. Navid Jara mashallah. Alhamdulillah. So no Swati is in the like dance Didi. Dance. Navid Jara Dubai say okay. भूगरीत बसुमतारी हाय दीदी क्या कर रहा है मैं बैठ रही हूँ सोनू स्वाति आई एम फ्रॉम असम ओके नाबिद जरा हाउ आर यू डियर आई एम फाइन दानेश्वर बसुमतारी मा ओंख्रि जाखो सिस्टार ओंखाम सङाखै मैया हरनिफ्रायनो मैया हराव डिउटियाव जाना फैदोंमोन ना 8टायाव जादोंमोन मैया हरनि 8टायाव नरसिंह शर्मा मनमोहन बिहार से आपका लाइव हाय वेलकम कैसे है जी बुगीरात बसुमतारी दीदी आप कहाँ रहते हो मैं दूसरी कंट्री में रहती हूँ बाबू नाबिद जराल गॉड ब्लेस यू मोर सक्सेसफुल हैप्पीनेस लॉन्ग लाइफ गुड हेल्थ इन योर लाइफ थैंक यू आंखौ सोर सोर बुंबाय थादोंमोन इउनिफर्मजों आंनि ड्रेसजों नायनो होननानै थ' आङो कमिउनिटि गाइडआव पस्ट होना दोनबाय नोंथांमोना नायनो हागोन इउनिफर्मजों आंखौ माबोरै नुयो नायनानै खोन्थाहरबानो जाबाय ना फिलिप नार्जारी व्लग हेलो नानी मा खबर आं मोजाङानो दङ फुंखा बसुमतारी दानि गोदोदोंमोन फन फैबा गोदोलाङो फिलिप नार्जारी लाइक दान थैंक यू फिलिप नार्जारी आंहा सम गैथ'आ दै नानी ओके मुखुब नार्जारी हाय आब' मोजां ना खबरफोरा मोजाङानो आगै एसबि जाना बड' ब्लग हु आर यू सिस्टार हु आई एम I'm a Bodo girl. जोंहा सानना हर बेयावहाय how are you होनदोंमोन दां नोङो I'm very fine आगै जोंनि बेयावहाय हरब्रा हर 7टा जासिगोन निजोम बर' हेल' आब' माबोरै दं मोजाङानो आगै फिलिप नार्जारी ब्लग फुराना भिडिअफोरखौ दानदो नानि भिडिअ गैला फनाव जेबो गैला आंना गोजांबाय भिडिअ गैला फनाव फट'सफोरल' एसे दङ ओमफ्राय जाय भिडिअफोरखौ दानदों बेनो हारसिंनो बेकआप जाफिनबाय थायो आइक्लाउडआव हाबनानै थाजोब्बाय ओमफ्राय आइक्लाउडनिफ्राय दानबाबो हारसिं बेकआप जाफिनबाय थायो दिनैबो आं मोनसे भिडिअ हगारनो नागिरदों मैयाबो हगारनो नागिरदों मोनसेल' हगारनो नागिरदों बेखौनो हायाखै आं दासिमबो सुवानु स्वाति दिदि गुड नाइट मिनिया बर' व्लग बरिया थैंक यू आर टाइगार गुड नाइट फ्रेंड आंहा बिराद कास्टमार फैसोदों आं नायनो हाला फ्रेंड आं शिलंआव गेस्ट हौवासे दं आंहा फ्रेंड बेस्थ' जाबाय ओके कास्टमार फार्स्ट ओके बुगिरात बसुमतारी दीदी आप बहुत क्यूट है थैंक यू बुगिरात इजाया शिजू पूर्णता प्राप्त करना कठिन है लेकिन जब मैं तुम्हें देखता हूँ तो मुझे केवल पूर्णता ही दिखाई देती है वाव थैंक यू मुखुब नार्जारी डिउटी गैयामोन नामा आब' फ्राइडे सैटरडे डिउटी गैया आंनि बे मान्थआव फैगोन मान्थआव मिथिया दै मा जागोन फैगोन मान्थआव फिलिप नार्जारी ब्लग नों सिङाव आरो खनसे दानबावनांगौ दानबाबो बेकआप जाफिनो हारसिं फैफिनबाय थायो रिया बर' मा खबराबो मोजाङानो आगै सागर 5 लाइक आब' আৰু খবৰ মোজাং এতিয়া ডিউটি আছো ৰচিতা বা এতিয়া মই যাওঁ দেই গুড নাইট ৰচিতা বা বেয়া নাপাবা ৰচিতা বা একো নহয় ভাই যোৱা ডিউটি যোৱা ধৰম ব্লগ आब' आं दसे ओंखारबाय एसे बेस्थ' दं दा फैफिनगोन अके आगै नो वारिस सुमा स्वर्गियारि आब'या बहा दं आं काटाराव दङ आगै फिलिप नार्जारी दाननो रोङाखैबा एन्टनि नाम्बार लाना कल खालामना खोन्थागोन अके आंनिफ्राय कल थाङालै इनिफ्राय बेनो जारलाथार चाम्पा बर' मा खबर आब' मोजाङानो आगै फिलिप नार्जारी ब्लग दे थाथ'दो अके स' दसे रेस्ट मोनथ'बाय कमेन्ट गैथ'ला बे समावहाय आङो नासपति जानि लुबैनाङा दे ओंखाम खिनिखौसो जादों सेस
स्पुनानो गोलैबाय दानाबा बुगिराट बसुमतारी दीदी आप दुर्गा पूजा देखने के लिए नहीं आएंगे क्या? नहीं बाबू मैं नहीं जा सकती ना. कुणाल बसुमतारी show us your apartment outside view D please. It's very dark now. I cannot show you anything. You will not see anything now. And if I move from my room, if I go outside, the Wi-Fi will disconnect. Wi-Fi is home Wi-Fi. It's connecting only inside. Sumashur Gary, new subscriber about. Thank you, Sumashur Gary. Philip Nazari, WhatsApp. To you to WhatsApp for you. Sumashur Gary from Baksa. Welcome again from Baksa. Pun Brahmo Birad Gubao Simon Nuyaya Boria Mozang Nudu. Thank you, Agay. Thomas Busumatari ma bori dong. Mozana dong. Biang di blouse kumari nuding yang bara ne yang harsing bara ne bi blouse. Philip Nazari WhatsApp message horjaye mate. Oh horjaye. कृष्णा बसुमतारी माँ खबर अब मजा आने आ गई. बुगिराट बसुमतारी मैं अभी आपका लाइव वीक में अभी आपका चैनल आप भी सब्सक्राइब किया दीदी. ओ थैंक यू बुगिराट. नै दानलांबाय. SB Bodo TM3 hi good evening where are you from? Good evening I'm from India Assam. I'm from Bodoland. Philip Nazari Suni number ilai. Okay, ang screenshot kalamna lani ro. Blog जाथिबाय नै मेसेजआ. WhatsApp number Philip Nazari WhatsApp number. Okay, ang screenshot खालामना लाबाय. Oh, screenshot खालामबाय आं. लेट जानायखाय फैयासैथ' दिनै मानसिफ्रा. जों दिनैबो बाहेरायाव थांनो नागिरदों. पारु आं सुजाया डिउटियाव दंहैयो. थेवबो सुजाखौ जोङो डिउटि गनाय लोगो लोगो एयारपर्टनिफ्राय लाना फैगोन. जामाल उद्दिन हाय जामाल. फुंखा बसुमतारी काटाराव दा माबायदि बोथोरा? काटाराव दाबो गरम. नाथाय एथबां माने गोलोमलायनाय गरम नङा बेलासियाव. सानावथ' गरमथ' जाखागोन. MKR दे बर्मा बायनाय पारा ब्र अंखासे दे बर्मा I didn't get your language sorry ya. Philip Nazari vlog सिसिलिया नार्जारी फैदों आसामाव. सिसिलिया नार्जारिया सोर जाखोबा? आं रावखौबो सिनायलाबायानो. सिसिलिया नार्जारी नहीं. चांबी में लाइव वीडियो में हूँ. इस वाली फोन पे भेजना तुम्हारा वॉइस रिकॉर्ड जो भी भेजना है ठीक है. सिसिलिया नार्जारी यूट्यूब चैनल. बे बेंगलराव थाग्राया हौवा हिन्जाव गथ' सासे दङ ना? अच्छा आं बांद्राय सिनायलाबाया मानसिफोरखौनो. मानसियानो आसामनिखाथ' आसामाव थांखानांगोन ना. मा भेकेसन लानानै थांदो खोमा सुथि ना. सिसिलिया नार्जारिया आंनि बिनानाव. मा होनखोथाय? ब्रिगिट बसुमतारी मा जाबाय दं आब'? आं नासपुति फिथाइ जाबाय दं बिराद ओंखाम उखैनायखाय. प्राहाल बर' हेल' प्राहाल. सोमखोर ब्रह्म नों अबेनि आब'? आं चिरां डिस्ट्रिक्टनि आगै.
मोगथां बर' आब' नोंनि पारुखौ नुथारला माथो पारुआ बेलेग जायगायावसो थायोलै आगै ओमफ्राय आं ब्लगखौनो बानायनो हायाखै दा माइनि सोरां मुसाहारि मा जाखो नासपुति आगै फिलिप नार्जारि ब्लग गथ' नायग्रा लांफैदों आच्छा दे फुंखा बसुमतारी गरमबाबो फान अफ खालामना नि लाइभ नायगासिनो आच्छा फेन अफ खालामाबा फनानो बोरै जाखो गोलैलांबाय फनानो ये भगवान क्या हो गया देखो व्हाट इज दिस बोरै जाखो अरिजिनल इज लोकेटेड बोरै जाखोलै नै नुदोंना नुवाखैथाय आंखौ मानसिफोरा ये फोन को तो कुछ हो गया बे गोलैदोंमोन ना फना बहा थांखो फुंखा आगै SB Bodo have you had your food not yet बिथोन बसुमतारी हाय आब' आं दासो नायदों नोंखौ अके आगै वेलकाम नैलाय फना बोरैबा जाबाय मा खालामनो नायदों मा जाखोयो ए रे क्या हो गया फोन को टाचबो जाबावलासो गोलैनानै मारै जाखो हे भगवान आं मिथिला मा जाखोथाय ओरैसो जासिनबाय नै उल्टासो जाबाय हाँ आ गया वापस सॉरी दे ओंखाम जाबायना जायाखै आब' जायाखै आगै ओंखाम जाथ'वाखै हाय आब' आं दासो नायदों अके आगै बिस्थिराम नार्जारि काटाराव बोरै खामानि मोनहैगोन नामा लेबारनि फर्म केरेला लेबारनि खामानिखौ याव मावफैनो हागोन लामा मावनाय मानाय बिदिखौसो लेबार होनो बेयाव मा बानायो बेयाव आंबो मिथिया लेबारनि खामानिखौनो माखौनो हारसाफोरासो मावफैयो माहानि हारसाफोरासो लेबारनि खामानिया ओरैबायदि खस्थ' बेयाव गरमानो थैहां जाखायो न'आवनो खेथि मावनो हायो ना हाया आगै नोंसोरो बेयाव लेबारनि खामानि बोरै मावगोन लामानि कनस्ट्राक्सन बिल्डिं लुनायनि मानायनि एथ' खस्थ' खामानि फिलिप नार्जारि आंनि बिनानावसो सिसिलिया नार्जारिनि भिडिअ नायलाय अके आं मालाबा नायो दाख्लै सिस्टार सन्जितानि बिनानाव थैनाय समावहाय आं नायदोंमोन बेखौ आं सिनायोमोन नालाय बे सिख्लाखौ जोंनि स्कुलाव फरायोमोन जना अनिमाया बिग्राय बसुमतारी ओंखाम जाबाय नामा आब' ओंखाम जायाखैलै आगै ओंखाम जायैखायनो फिथाइ जागासिनो मोगथांसा बर' जा मोजां नुयो आं आब' नों पारुखौ अके गबादा बार' ओंखाम जाबायना जायाखै आगै फिलिप नार्जारि जाबाय दे नुदों अके मोगथांसा बर' बड'लेण्ड नायनो खनसे लाबो आब' पारुखौ लांगोन दे थाबैनो लांगोन नाथाय पारुनो मा जाहोगोन पारुआ पियर भेजिटेरियान जेबो जाया पारुआ दाउदैखौबो जाया बि टाइगार फैफिनबाय लाइभआव आं गेस्ट हाउस दं आंहा शिलंआव फ्रेन्ड बेखायसो बेस्थ'मोन आच्छा मोजां दे मोजां SB नुदोंलै आब' अके बीरेश्वर बर' हेल' मैम कैसी हो मैं बिल्कुल अच्छी हूँ थैंक यू सो मच आर टाइगर रायलायनायखौ मोजां खोनानानै फैफिनबाय आं वेलकाम आगै वेलकाम बाक मानास ज्योति बार' आब' नों बहानि आं चिरां डिस्ट्रिक्टनि आगै राजिब बसुमतारी हाय राजिब बिग्राय बसुमतारी आब'आ मा जागानि आं चिरां डिस्ट्रिक्टनि आगै
नों बहानिफ्राय नायदों खोन्थालाय Oh Chinese Korean what is this handwriting hello whatever I don't know now फिल्म नर्जारि ब्लग बड' थाथ'दो नानि दुखु दाजा ओंखारनाय जाबाय अके अके जेबो नङा दे ओंखारदो SB बड' I am speaking from Udalguri district okay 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 small family channel नोंनि नाम्बारखौ हरलाय सना प्लिज आंनि नाम्बाराव कल फैया आंनि नाम्बारखौ लानानै जेबो लाब गैया Baby, you wrote in Chinese language, right? I didn't get you, but I will reply your comment. From which country belongs from? I am from India, and this is my traditional dress. I love my traditional dress, and nice to meet you. Nice to see you. Wait, if you don't mind, what is your age? Oh no, please don't ask my age. Sorry. Prahar Moore Singh. Hi, how are you? I'm fine. Mona Lisa vlog. Agaya naine somainathar. Thank you. Small family channel nang mai somaina sona. Thank you. Small family channel number horlai. Number horzele in intercity compass. Huh? इंटरसिटी कंपटीशन कुड़िए है कुड़िए मैं लाइव वीडियो में हूँ कुड़िया मुझे कॉल मत करना भी मुझे पता लग चुका यहाँ पे पारू मम्मी किधर है बोले जा रहा है स्मॉल फैमिली चैनल नोंखौ नायबाय थायो आं सना अच्छा थैंक यू Fabrico Shorts Merit oh Madan Dota Kodasa Morumotia Sui Smith Sunny hello Fabrico Santos married unmarried doesn't matter don't trust girls oh my goodness don't trust girls bola small family channel आंखौ नोंजों लांफानो हागोन नामा बिदि लांफानो हाबाथ' आं न'खरनि मानसिखौनो लाबोजोबगौमोन जाथि खुरमा बयखौबो बिमा बिफा बयखौबो लाबोजोबनो हागौमोन इजि नङालै आगैयाव लानानै फैनाया Ismail Saini I am from India even me I am from India also Madan Datta ভালনে তোমাৰ মই ভালে আছো oi by looking at your young 30 plus Manas Jyoti Baro Abo Chirangni Siklajों संसार जानाय सिमां दंमोन आब'आ माबा मोनसे खालामना होदो आं गावनो बेलेग हादराव दंफैयो आं बहानि सिख्ला नागिरनानै मोननो देलाय आगै आजिखालि सिख्ला नागिरनायाबो बहुत खस्थ' ना न'नि मानसिफोरखौ बुं जाथि खुरमाफोरखौ बुं चिराङाव सिख्ला नागिरहैनो खबर लानो ना आजिखालि मानसि मा होनो खबर लाना होग्राफोर दङ ना इसोर नागिरना होगोन इसमित सानी तुम्हें तो हिंदी आती है हाँ जी बिल्कुल आती है स्मॉल फैमिली चैनल आंखौबो लांफादो नोंजों oh no Chinese girl lost of love from Japan oh Japan sorry I couldn't read your name because it's in your handwriting lots of love from Japan love you from Japan and love to visit India sometimes so when I come in your country accompany me definitely you can come anytime you are most welcome to my country thank you so much for joining and Toy Chaudhary Didi I am Athoy where are you from I am from India Smith Saini will you marry me no Skim Basumatari hello Fabrico Santos come long hair married Madan Dota Assam hi gola neki আসাম আহি গ'লা নেকি নাই যোৱা বহুত দিন হৈছে নাই যোৱা মই বিহুত গৈছিলোঁ তাৰপিছত আৰু যোৱাই নাই ইণ্টাৰচিটি বিউটিফুল লেডি থেংক ইউ Ismit Sani why are you so beautiful I don't know why I am so beautiful thank you
Gideon's vlog, it's good to see you again. Ang Udalgurini. Okay, thank you. Fabrico, where wash your hair? Prahar Moor Singh, what you doing now? Job or housewife? Don't mind. Housewife. Thank you for asking. I never mind. Madan Dutta Tumak Dunia lagi said thank you. Small family channel nung mabla haba jagan. Angni gosoसोलै आगैखौ सोंनानै जेबो लाब गैया जेब्ला आं गोसो जागोन होमबा जागोन. सोरां मुसाहारि गरम नंगौना नङा आब' थानायाव बाहेरायाव गरम नाथाय न' सिङाव गोजांदों एसि बांद्राय जानानै दङ. Where are you from? Ismit Saini. Saini, I'm from India. Ismit, you can talk Hindi. हाँ जी मुझे हिंदी भाषा आती है ना. Ismit Saini, well done. Thank you. Fabrico Santos, comb your ba bakwas. Nabakumar Boro ma खबर लै बिनानाव. आं जोबोद मोजाङैनो दङ. मोजाङानो दा सान्दि ना. नोंनि खबरखौ खोन्थादो माबोरै. आर टाइगार फ्रेन्ड आलाय माला हाबा लानो सानखो. हाबा लानो सानथ'वाखै आं जेब्ला सानो होमबा लागोन. DM blog, I need a job. यार कहाँ से लाके दूँ मैं जॉब भाई या बहन. I want to Johnny Bosmatari आब'आ चिरां मा जायगानि आं मालिभिटानि आगै. Reni and Rahul in Vietnam. Oh, Vietnam. Hi, Rosita. I hope you are doing good. I recently started watching your video. Thank you, Vietnam. Welcome to my live video. I'm very fine and thank you so much. Johnny Bosmatari nung bobeni ho? Ang Chirang district ni. Gupta Boro abo maha nokora sabaise जायो. जोंनि न'आव सानैल' दं दायो बाबाजों मामिजोंल' आरो रावबो गैया ना. स्मॉल फैमिली चैनल नों माब्ला हाबा जागोन. आं गोसो जाबा जागोन माला जायो. इसमिट आपकी इंस्टा आईडी मेरी इंस्टा आईडी मेरी यूट्यूब के नाम पे ही है सेम टू सेम. स्मॉल फैमिली चैनल आं नोंखौ लानोसै. ओ काटाराव फैनानै लांफै हायोबा. Where are you from? Sorry babe, I couldn't read your name. WHOIM. I didn't get your name. Where are you from? I'm from India. इसमें साइनी आपका नज़र लग जाएगी काला टिक्का लगा लो आप. नहीं मैं इन चीज़ों में बिलीव नहीं करती. भीमराव अंबेडकर. डार्लिंग किसको कहते हैं. डार्लिंग मैं किसी को भी कहती हूँ जो भी मेरी करीब है सबको डार्लिंग कहती हूँ. मिदुल सरगियारि हाय आब' डिसेम्बराव फैगोन ना आब' जों नेना थागोन दे. अके थांदै थगायसुला थांनाय बारावबो आं थांबा रावबो नेनानै थायाखै आंखौ. आं हारसिंसो थांदों. जनि बसुमतारी नोंना बि बयफ्रेन्ड दंना गैया प्लिज खिन्थालाय. दङ आगै. कृष्ण बसुमतारी दे होनबा नोंहा फैबाय थाथ'दो आब' आं दसे भिडिअ नायना उन्दुनोसै. नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन आसा खालामबाय आब'. अके आगै एनि टाइम आं न'आव थांबा लोगो हमफैनो हागोन दे. भीमराव अंबेडकर. डार्लिंग किसको कहते हैं. डार्लिंग आप जैसे लोगों को कहते हैं जो मुझे प्यार देते हैं उन सबको डार्लिंग कहते हैं. पवित्र नार्जारी हाय आब' हाउ आर यू. आं मोजाङै दङ आगै. भीमराव अंबेडकर. डार्लिंग किसको कहते. SB जां बड' व्लग. सिस नोंनि बुंनाय रावखौ जोबोद स्ट्रं मोनो आं. थैंक यू. राज बसुमतारी मथु नुसिनबाय आब'खौ सिगांनिफ्राय. दिनै आं जिमाव थांदों थेवबो हामाखै नामा. दैलि थांनांगोन थेव होमबासो हामगोन आरो ना. माथाना Konyak, where are you from? I'm from India, Madhana. Azid Narsari, 33 comments. Huh? Commenty. Masinai by Gabaw Bow. Sing Iba Labai Bina Nauman. Ang Buziasi Man Katai. Bupesh Rawat. Locate दिखाना. कौन से locate यार.
Oh, Korean girl or guy, welcome to my live video, but I'm from India. Gidon's vlog, Boro Sengrajeng Haba Zade, Gubun Harijeng Daza, okay? Be Angni Kaulainai Nangnisim. Thank you, Aga. Sinda Kalamnanga. Binay Bosmetari, Puibay Nama, Sist. Puibay Lay, Puibay. Wow, I am who? I don't know. Korean girl, I don't know. Milon Deimari. Lodo जाबाय माथो आगैया औ बिराद लोदो जाबाय प्रागज्योति ब्रह्म हाय आब' हाय प्रागज्योति ब्रह्म फुंनिसो नुदों माथो आब' फुंदोंलै आगै हामाखै मा जाबावगोन नायनो हाला गावखौनो गाव आं नबिन चन्द्र ब्रह्म हाय गुड इभिनिं सिस्टार माबोरै दं ओंखाम जाखांबाय ना आंहा दासो जइन जानो जेबो नङा आंबो बावाखै फैनाया 40 मिनिट्सल' जादों नै दाबो दिनै बिराद लेट ओमफ्राय मानसिफ्राबो बांद्राय जइन जायाखै दिनैहाय आङो मा होनो ओंखाम जाथ'वाखै दासिमबो सङाखैनो जों बाहेरायावसो जाहैगोन पारुजों आंजों बेनि जाहोनावनो मिदुल स्वर्गियारि एबार फैदे नेना थागोन अके सालिम खान हाय सालिम बिनय बसुमतारी आगोलनिफ्राय खावलाय देरबाय ओंलै मा खालामबावनांगौ आं Pavitra Nazari, bye, good night, Pragjyoti Brahmo, Mabri Khobor Soborabu Mozangane, Hareshwar Musahari, Harkeshwar Musahari, I love, thank you. Rabu Pitwasi, be time on Yang of Stazana Lani. Korean girl, did you eat your food? Not yet. Sambraigra Nazari, hi Abo Ang Chirang, Koila Moilani, Noao Piba, Koila Moilaya Pide, Abo Malibitani Pry, Katilo Zayo, Ungang Snilamazen Tangana, Koila Milanizing, Train Tanger, De Zagandagay, Sangita Mita Heidi, hi, Our Tiger Birad Cousin by Lang Boro Sengra, Zeng Habazagan Hanai Kai Kunanani, Orai haba जाबा आं बिराद नायनो बायो मा होनदों अराय गुबुनजों जाबा होनदों खोमा ने ओके दिलीप हाय Korean guy how much time has happened in your India 9:53 p.m. What about you Korean girl Anjali Kaklari Akka Katarao time na bisi zakhapo Katarao 7:22 जाबाय दे सोमखोर गयारि आब'आ माला हाबा जागोन बुरैना नुथारबाय आब' Don't worry आंनि थाखाय मानो सिन्था जायोलै नोंसोरो बुरैथोंना जेबो नङा आंनो सिन्था जायाखै गावसोरासो सिन्था जादों बुरैबाय होननानै जेबो सिन्था जानाङा आं जेब्ला गोसो जायो होमब्ला जागोन आं मालायनि बुंनायखौ मालाबाबो खोनासङाना जेब्ला आं गोसो जागोन होमब्लासो जागोन आं गोसो जायागौमानि आंखौ मानसिफ्रा जेसेबां बुंबाय था आं मानसिफोरनि बुंनायखौ मालाबाबो खोनासङा मा थांखो Gidon's blog sorry आं नागारबाय दे ओके मिकास नार्जारि नोंना सैमा हाथाय दंना ओमफ्राय बि एक्टिं खालामनो समायदों सैमा हाथाया बयनावबो थायो माथो रहित बर' आब' काटाराव टाइमा बेसेबां काटारनि टाइमा 7:23 जाबायलै आगै सोरां मुसाहारि आब' आं ओंखारथ'नोसै दे नोंजों दसे थानो एग्जाम खाथिसै अके मोजां फरायदे आगै दे अल द बेस्ट अजित नार्जारि सिनायबाय अजित नार्जारि आं सिनायाखै सिटि लाइदान बिनानाव सिटि सिबन लाइदां बिनानाव आं बुजियासै अजय गुप्ता हेलो भाभी जी हाय देवर जी आई डोंट नो बट आपका भाई कौन है
Ajay Gupta, where are you from? I'm from India. Midul Shurgeri, okay, bye, abo, bye. Vinud Boro, abo nang asa gayini. Masi abo. Ma? Sase Gyani. Gyani noni masi abo. Thank you. बुजियासै थेवबो आं थेंक इउ होनबाय आगै हरकेश्वर मुसाहारि आब' सानि आब' सनाहि ओके Korean girl your full name okay my full name is Rosita Champramary Bonets hi beautiful hi beauty where are you from I'm from India गुनिक ब्रह्म मा ओंख्रि जाखो ओंखाम जायाखै बाहेरावसो जाहैगोन जोङो संगीता मिता सो क्यूट दि गुड नाइट बाय जीवी व्लॉग फोटो मा ओंख्रि जाखो ओंखाम जाया Did you get married? Not yet. I'm still single. I'm trying to find someone from Japan or Korea. Love Korean. Salim Khan. Hi Salim. Aparna Pramod. Hi Pramod. Le. Shuniba mi school buza pibe. Sorry deh आंनाव मोनसे मा होनो important message फैदोंमोन Dilip, how will you lose your weight? I don't know. No more hope. Maybe I will be like this only. Bonex, I love you so much. Please tell me if you are married or not. Yeah, I'm married recently. Azit Narzari, Masinai bye na an. Hang buzia ma bahasa जाखो नाखारबाय बिनानाव बुजियासै आं हरकेश्वर हर्षामुनि बसुमतारी आब' बहा थायो नों आं काटाराव थायो आगै स्टेम हाय रब्बा कैसे नाम कैसे पढ़ूं मैं আপুনি অসমীয়া ক'ব জানানে প্লেয়াৰ এক্স ইয়া অসমীয়া ক'ব পাৰো নহয় মই অসমৰ ছোৱালী হয় আকৌ অসমৰ ছোৱালী হয় অসমীয়া যদি ক'ব নোৱাৰো লাজৰ কথা ন গোবিন্দ বসুমतारी माला फैगोन इन्डियायाव जारौ थाबैनो थांगोन र' ना Korean guy okay good girls will you marry me you are boy I thought you are girl sorry yeah of course if you come to my place फैलाव बर' लाइक दाइनजारौ थेंक इउ जनि बसुमतारी आब'ना बयफ्रेन्डआ बहानि बयफ्रेन्डआ इन्डियानि आगै अन्जलि खाख्लारि आब'आ मा मबाइल इउज खालामो आङो मोनसे आइफन ओमफ्राय मोनसे नि एन्ड्रइड हारसामुनि बसुमतारी आब' काटाराव मा मावो आं काटार एयारलाइनाव जब मावो आगै दे Bonex, why so beautiful? I don't know. Thank you. Basu 695M. Hi Maridong. Muzangin dong Basu. Bipul Boro, how are you, my sister? I'm very fine. Thank you so much for asking me. Jordan Islari Abuma Gamini. Ang Malivitani agay. Boy Cha Hili. Yes. Robro.
lyrics. I'm very sorry. Please don't mind. It's okay. I never mind. सुजाया अर्जेन्ट मेसेज हरदोंमोन नै मा खालामबावनांगौ दे आं हाँ तेरे कपड़े लेती जाऊंगी तू बोलना कौन से कपड़ा लेके जाना है मुझे बोलना हारसामनि बसुमतारी आब' आंबो नों बायदि जब मावनो लुबैयो मावनो हागोन आगै मा फरायगासिनो नों दायो बेसेबां फरायगासिनो फैबाय थायो इन्डियायाव एयार इन्डिया इन्डिग' फैबाय थायो बिसोर मोननैयाव ट्राइ खालामनो हागोन एयार इन्डिग' सरि इन्डिग'निया एसे मा होनो पस्टआ खालि थायो थेवबो एयार इन्डियानिया लाबाय थायो बिराद मानसि लाबाय थायो एयार इन्डियानिया थांबानो जाबाय एयार इन्डियायावहाय ना ट्राइ खालामहै खाना टिकनो हेल' दिलीप आंबो क'क्राझारनिफ्रायसो हाय क'क्राझार Bonex, good night, my dear. Thank you. हारसामनि बसुमतारी आब' आं दा फर्स्ट इयार फरायगासिनो अके नेक्स्ट बोसोराव ट्राइ खालामागै मानो होनबा केबिन क्रुनि थाखाय क्लास 12खौ पास खालामनांगौ दे ओमफ्राय नोङो बिराद ट्राइ खालाम जे नोंनि पार्सेन्टेजआ 40निबो गोजौआव मोननो थाखाय ना मानो होनबा एयार इन्डियायावहाय पार्सेन्टेजखौ नायो बेलेग एयारलाइनावहाय नाया नाथाय एयार इन्डियायावहाय बांसिन सहसै मोनो आरो केबिन क्रुनि जबखौ ओंखायनो नोङो बिराद गोसो होनानैहाय एग्जामखौ होबानो जाबाय नोङो क्लास मा होनो हायार सेकेन्डारिनि लास्ट इयारखौ बिराद ट्राइ खालामना पार्सेन्टेजखौ 40निबो गोजौआव मोननो थाखाय दे Japan girl, I'm not girl. Okay, Japanese. Krifter Tushar, love from Bangladesh. Kemon acho? Dilip, okay, enjoy your live video. Take care. Thank you, Dilip. But we are going out with Manpreet. We are going for dinner. And we will go to beach also. Corniche or somewhere, I don't know. But we will go. Anjali Khaklari aka nang donto ang दोनथ'बाय दे आब' ओंखाम जानोसै हर जाबाय गोबाव गाबोन मर्निं डिउटि दङ so nice to meet you आब' thank you so much आगै for joining and दे आगै दे थांनो हासिगोन गांते कर्स लानांगौ नामा र' Kangte sis, where are you? Where are you? Where are Rabba from Mizoram? Okay, Gangte, you are from Mizoram. I'm from Assam. Rabba, क्या हो गया यार? Anjali, Rosar bang ko maba सोंदोंमोनलै बहाबा थांबाय हारसामनि बसुमतारी कर्स लानांगौ नामा आब' आगै नों जुदि इंलिश रायलायनो हायोब्ला कर्स लायाबाबो जायो नाथाय जुदि नोङो इंलिशखौ बांद्राय रायलायनो हाया एसेबांद्राय कनफिडेन्स गैया होमबा नों कर्स लाहै ओमफ्राय जुदि नों उन्दैनिफ्रायनो इंलिश मिडियाम फरायखादों बा कर्स लायाबाबो जायो ना आजिखालि मानसिफ्रा इउटुबाव बहुत आपडेट खालामबाय थायो माबायदि इन्टारभिउ होनांगौ मा कुइसन फैयो बेफोरखौ नायबानो जाबाय ओमफ्राय नों जाय एयारलाइननि इन्टारभिउ हैनो थांगोन बे एयारलाइननि बादै एसे इनफरमेशन एसे फरायनानै थांबानो जाबाय आरो ना जाकिब जासन नवीन चंद्र ब्रह्म सरदारनी पारू क्यूट पंजाबी गर्ल कितने चले गए लाइव वीडियो में नहीं आदा पारू सिस्टर ने खोन्थालाय सिस्टर नायनो लुबैदोंनो होननानै अके सरदारनिया बेलेगावसो थायो ओंखायनो लाइभ भिडिअ फैनो हाया नाथाय जों दसेनि उनाव दायो थांगोन बेरायनो थाखाय साथामजों सन्जीब एन्ड दीक्षित From where are you? I'm from India, Assam. Dilip. Okay, have fun, enjoy. Okay, thank you. Jordanis Larry. Ishwari de obla abu unduna say good night. Okay, agay good night.
फैलाव बर' बाय टेक केयार जारो थेंक यू बिनुद बर' आब' आंहा पस्टनो जासिगोन आब' मणिपुराव जरहाट अके आगै दे अल द बेस्ट मोजां क्रिफ्टार तुषार তুমি বাংলা ভাষা পারো বাংলা ভাষা বলতে পারি फैलाव बर' गुड नाइट फैलाव बिसेवार मुसाहारि you are so cute and talent girl your decision is so strong thank you সাকিব ক্রিফতার তুষার তুমি বাংলা পড়তে পারে শিরয় অফিসিয়াল আবি মাখাজিকা I didn't get you sorry what is this language babu mk hi I am garo okay nabenga mamai khobor তুষার তুমি বাংলা ভাষা বলতে পারি আমি বাংলা ভাষা পড়তে পারি বাংলা ভাষা বলতে পারি জোসেফ দাস দুর্গা পূজা সব আহিবা পাটনাৰ দুৰ্গা পূজা চাবলৈ যাব নোৱাৰিম মোৰ কপালটো বিয়া মই যাবই নোৱাৰিম এবাৰ हारसामुनि बसुमतारी मा जब मावो आब' नों मावनायखौ मिन्थिनो लुबैदोंमोन आब' अके हारसामुनि आगै नों गोदान फैदो नामा आं पिक्चारबो होनानै दोनदों आंनि कमिउनिटि गाइडआव इउटुबाव नों थांनानै नायहैबानो जाबाय आं मा जब मावो बेयावनो नुगोन दानो नायनानै आंनो खिन्थाहरफिन जास्ट नों आंनि इउटुब चेनेलाव थांनानै आंनि कमिउनिटि गाइडआवल' नायहैलाय दानो मिन्थिगोन तुषार बांला भाषा पढ़ते पारी हाँ আমি বাংলা ভাষা বলতে পারি Mango Gangte love you sis like to meet you when I come to Assam oh sure please do visit my Assam Tushar I feel very much to roam India but how will it go you just be friend with me so I can take you okay Korean or Japan guy Yash Sharma hello Rosita Yash Sharma after long time Yash Sharma is your phone on silent mode of course Harsamuni Busmatari Ozagandi abo okay agay Tushar which country do you live I live in different country Binod Boro, abo nung ang unduno say good night. Kabon duty dongo abo. Okay, agay man unduno day good night. Ang budun na sina. Binod Boro, abo ang unduno say okay agay. Tushar which country? Tushar I'm from Assam, India. So dun na sina dini ni live boring sa sabay man sa prabo pang repia kay dini mate. Ang late pa sabay na lai. Yash Sharma, that's why you could not hear my heart's notification. Oh no, oh shit. Lu Darks, Buri Bai Mathe, Mokang Prana, Mokang Prana, Ton Bai. आं सिन्था खालामालै बुरैबाबो नों सिन्था खालामनो जेबो गोनांथि गैया आंनि थाखाय गिबियन बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' थेंक इउ रासब बर' बहानि नों आब' आं चिरां डिस्ट्रिक्टनि आगै दे एसबि आंना एजआ 23 नोंना बेसेबां नोंखौ हाबा लागौमोन आं बेसोराम लाजिनांगौ Tusha, you don't answer my question. I answered you. What happened, Tusha?
I'm from Assam. I told you I'm from India, Assam. So आगैमोन दोननोसै आं ना बिराद लेट जाबाय उन्दुनो ओंखारजोब्बायना बयबो इन्डियायाव दायो खैथा जाखोमोनलाय 10टा 10 जाबाय नै आगोलाव आं 11टा गाहामसिम लाइभ फैयोमोन थेवबो मानसिफोरनि कमेन्टखौ रिप्लाइ होगौनो हायामोन दिनै मानसिफ्रा बहुत खम जादों बिपुल बर' आंनि कमेन्टखौ नायासै मानो अ सरि थालांबायना बिपुल अके सरि दै होनहरफिनलाय मा होननो सानदोंमोन Mangang thesis, love you so much. Can I be your hugs? Okay, you can. Harsamoni Bosmatari Abo Angni Abo Goday Zadanang. Okay, Agay. Jibananga. Anthony Musahari Abo Nungna Lavara India Opai Jaye. लिअ ओभरा इन्डियाआव फैबाय जायो आगै आं केबिन क्रू नङा आं मोनसे जायगायावनो थाबाय थायो आं ग्राउन्ड हस्टेससो बिदिखौ ग्राउन्ड हस्टेस होनो जोङो लाउन्जफोराव फार्स्ट क्लास आरो बिजनेस क्लासनि पेसेन्जारफोरखौल' जोङो वेलकाम खालामनांगौ जोङो थांलाबाया बेलेगावहाय नबिन चन्द्र ब्रह्म हरनि 2टायाव डिउटि दङ आंहा सिस्टार उन्दुनोसै आं बाय गुड नाइट अके थैंक यू सो मच जइन जानायनि थाखाय थैंक यू तुषा यू डोन्ट आन्सार माय क्वेश्चन गिबियन बसुमतारी चिरां मा जायगानि नों आब' आं मालिबिटानि आगै यश शर्मा रसिता कैन यू बी ग्लोबल वार्मिंग बाय एनी चान्स नो थैंक यू बिस्ति राम बसुमतारी इन्डियायाव 10:10 PM जाबाय नानि जाहैदो अके दे धोरोम ब्लग हाय आब' आं फैफिनबाय वेलकाम बेक आगै एन्टनि मुसाहारि आंना क'क्राझारनि जुनियर मा होनखो जुनियर दंमोन काटार एयारवेजआव बिबारि होननाय आं सिनाया सोरथाय नाथाय ग्राउन्ड स्टाफआव आं हारसिंल' दै दायो केबिन क्रुफोर थानो हागौ आं मिथिया रैथान मुसाहारि आं दासो डिउटि सुट्टि जाना जइन जाबाय अके दे You are so cute like my sister Tushar okay welcome thank you Tushar रैथान बसुमतारी आं दासो डिउटि सुट्टि जानानै दं अके आगै नाथाय आं दोननोसै बिराद लेट जाबाय बड' 06 हाय बाजै हाय आयौ नोंना आदायाबा सोर जाखो अच्छा ठीक है गुड गर्ल धोरोम ब्लग मा ओंख्रि संगोन आब' बुंलाय आं ओंख्रि सङा आगै जोङो पारुजांजों बाहेरायाव थांना जाहैगोन सुजायाबो डिउटियाव दंहैयो सुजाखौबो लानानै फैगोन ओमफ्राय यश शर्मा that's why you're looking so hot today Mangang day you are love you sister any contact number I am at Satgaon army camp I want to meet you Satgaon but Satgaon is in Karbi Anglong right but I'm not in Assam now I do not have any contact number Jihad Jim Bangladesh kemon acho Tushar my religion I'm Christian धोरोम ब्लग दोनना बाबु थांनो आब' दोनना बबाव थांनो बाहेरायाव थांनो नागिरदो आगै कबिता नार्जारि आंबो दासो फैदोंमोन आगै अके दासो फैदोंमोन लेट जाबाय दे जेबो नंला तुषार ऋषभ बर' बिएफ दंना गैया आब' नोंना दङलै आगै JBYT हेल' आब' हाय इथबां गाज्रि नाम थायो होनलाय मानसिया नोंनि कमेन्टखौबो नायनो हाया आं Yash Sharma I am going to tell my mother I have found your daughter-in-law wow I will be so lucky
Go and tell her. Why are you waiting? Go ahead. धोरोम ब्लग जोंनि इन्डिया सिम कार्ड मानो गुबुननि सोलाय आब' नों मिथिगौबा बुंलाय मा आं बुजियाखै र' जोंनि इन्डिया सिम कार्ड मानो गुबुनाय सोलिया आब' नेक नों मिथिगौबा बुंलाय मा कार्डखौ बुंदों आगै आं बुजियासै बुंहरफिनलाय आगै HB blog I want to learn English with you sister नै HB blogआ दासो फैदों दे सोलोंनो हागोन आगै दे कबिता नार्जारि मा जामा आगै आं बुजियासै मा जामा होनखो हाय राब्बा 8टा जानोसै नै आंखौ पारुआ 8टायाव लांफैगोन होनदोंमोन जोंनि 8टा जानोसै आच्छा मा जादों होनदों नामा आंखौ आं फिथाइ जागासिनो दङ हाय मिस शाइनी बसुमतारी हाय मिस हाय स' दिनैनि लाइभ भिडिअ'आ बहुत बोरिं जाबाय ना Tushar, you don't answer my question. I have answered your question. Lots of question. What is your next question, please? Bodo official. Hi abo. Hi आगै धोरोम ब्लग मबाइलनि सिम कार्डखौ सोंदों आं गुबुन कान्ट्रिनि सिम कार्डआ मा होनदोंमोनलाय नोङो जोंनि इन्डिया सिम कार्ड आच्छा सिम कार्डआ मानो गुबुनाव सोलिया राव जेरावबो सोलिखायाना रावनाबो सोलियाना आगै काटारनियाबो इन्डियायाव सोलियाना जों वाइफाइजोंल'सो रायज्लायनो हायो जोंनि इन्डियानिल' नङा बयनियाबो बिदिब्रा गावबागाव कान्ट्रियावल' गावबागाव सोलिनो हायो नाथाय जों बे सिम कार्डखौ लाबोनानै जोङो फन डाइरेक्ट हरनो हाया नाथाय वाट्सएप बायदिसिना सोलिनो हायो आरो दै बेनोल' Karan Basumatari, hi. Yes, Sharma, even an angel would blush after seeing you. Oh no, that's too much. Mengangte, I want to learn Assamese only with you. My SIM card is you. Ha ha ha. आं दोनसै Karan Basumatari खबर सबर बोरै मोजाङानो दङ दासान्दि ना आं बिराद बोरिं मोनबाय दे आगैमोन दोननोसै दे पारुआ फैसिगोन Tushar, I'm leaving now. I need to go somewhere. So आगैमोन thank you so much for joining. आं टाइम मोनब्ला गाबोन बोरैलाबा फैफिनगोन लाइभ भिडिअ'आव दे दिनैनि लाइभ भिडिअ'खौ आं एसेबो इन्ट्रेस्ट मोनासै बिराद बोरिं मोनबाय स' आगैमोन बिजिनि माला फैगोन बिजिनियाव आं थांगोन थाबैनो जेब्ला न'आव थांनाय जायो Karan Basumatari बिजिनियाव थाबैनो थांगोन SB Bodo how are you I'm very fine thank you SB vlog good night sis take care love you धोरोम vlog दे होनबा आब' bye bye आगैमोन good night bye Tushar see you next time maybe tomorrow if I get time thank you everyone for joining with me and love you bye bye Jai Buru Harini love you all chalo